Hello लोगोफोर वेलकम बैक टू आवर यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ जोंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय लोगोसे एडभान्स हैप्पी न्यू इयार गासैनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो गासैनि साननायाबो जाफुंजोबगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय लोगोफोर हिन्जावफोरा हौवाफोरनि गेजेराव एसेब्लाबो आलादा जाखायो बेखौथ' गासैबो मिथिखायो नाथाय लोगोफोर बिथांमोननि ओरैबायदि खोथाफोरबो दं जायफोर खोथाफोरखौ नोंथांमोना खोनायाखैबा जानो हागौ बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम जोबोर खस्थ' खालामनानैबाबो नैबे भिडिअखौ लाबोबाय जायफोर खोथाफोरखौ खोनानानै नोंथांमोनाबो फोथायनो गोब्राब मोनगोन नाथाय लोगोफोर बेफोर अरायबो सैथो फैदो बिदिब्ला दिनैनि हिन्जावफोरनि टप 10 अमेजिं इन्टारेस्टिं एन्ड शकिं खोथाफोरखौ फारि फारि सावरायदिनि फैक्ट नम्बर 10 जेब्ला हिन्जावफोरा खोन्थायोना बिसोरो दुखु जादों होनना आरो मेगनाव मोदै गैया अब्ला नोंथाङा बुजिदों दि बे हिन्जावा गोसोजों माबा नङा माबा मोनसे दुखु जादों होनना नाथाय नोंथांमोना साननोबो हागौ दि मेगनाव मोदैयानो गैया माथो होनना नाथाय लोगोफोर हिन्जावफोरासो बेफोरबायदि दुखुफोरखौ सहायनानै थानो हायो आरो हिन्जावफोरानो बांसिन नखर गंसेखौ समायना खालामना लाखिनायाव बिथांमोननिबो 50% बांसिन आखाइ थायो फैक्ट नम्बर 9 हिन्जावफोरा सिरियास लोगोफोरजों लोगो जाफानो बांद्राय मोजां मोना लोगोफोर मानोना बिसोर अरायबो जिउआव सुखुल' थानो नाजायो नाथाय लोगोफोर हिन्जावफोरा सिरियास जायोब्ला बिसोरो गावनिखौबो खोनासङा फैक्ट नम्बर 8 जेब्ला हौवाफोरा हिन्जावफोरखौ बिथांमोननि मुंजोंनो लिङोब्ला बिथांमोना गोसोआव जोबोर गोजोननाय मोनो आरो बे सुबुंजों जेबो खोथा सावरायालाबासिनो थानो हाया नाथाय बे माब्लाबा समाव जायाबो जानो हागौ फैक्ट नम्बर 7 हिन्जावफोरा हौवाफोरनि मादाव जोबोद बांद्राय गाज्रि सिमांफोर नुयो आरो बांद्राय सिमांफोरानो गासैबो बिथांमोननि फिलिंसजों एखे जायो जायनि थाखाय बिथांमोना माब्लाबा बेफोर सिमांफोरखौ खोन्थानो गिनाय मोनो फैक्ट नम्बर 6 हिन्जावफोरा माब्लाबाबो गावनि लुबैनाय एबा गोनांथिफोरखौ थोंजोङै बुंफोरना लाया नाथाय बिसोरो इसारा होनानैसो फोरमायनो नाजायो जायनि थाखाय बिथांमोनखौ माब्लाबा समफोराव हौवाफोरा बेफोरबायदि आखल आखु एबा बाथ्रानि थाखायनो गाज्रिबो सानो फैक्ट नम्बर 5 हिन्जावफोरा खायसे बाथ्राफोरखौ बेनो जाखागोन एबा बेनो सैथोखा होनना सिनायनोनो गोहोआनो गैया जालांलायो मानोना बिथांमोना माबाफोर गोरोन्थि मावफ्लांबाय नामा होननानै गोसोआव साननानै लायो जायनि थाखाय खायफा समाव बिथांमोनखौ बेफोरबायदि जानायखौ नंगौ नङा जागोन जाया बेफोरबायदि जानायखौ नुनो मोननाय जायो फैक्ट नम्बर 4 हिन्जावफोरा हौवाफोरनि मादाव राइट डिसिजन लानो थाखाय गोबां सम लायो नाथाय बिथांमोना जुदि खायफा बाथ्राखौ लाखायोब्ला 40%बो खम खालामनो हाखाया फैक्ट नम्बर 3 माब्लाबाफोर समफोराव सोरबाफोर हेफाजाब नांगौ जायोब्ला बे हिन्जावफोरा माब्लाबाबो हेफाजाब खालामालासिनो थाया आरो समाजाव माबाफोर खामानि मावनांगौबा गासैजोंबो ज' जानानै आरो समानै मिलायनानै खामानि मावलांनो हानाय गोहोखौ हौवाफोरजोंनो एखे नुनाय जायो फैक्ट नम्बर 2 हिन्जावफोरनि फेभारेटनिबो फेभारेट एबा मोजांसिन मोननायनि गेजेराव बेबो मोनसे बिथांमोना उन्दै गथ'फोर एबा गोरलै गथ'फोरखौ जोबोद मोजां मोनो फैक्ट नम्बर 1 जुदि हिन्जावफ्रा नोंनि गाज्रि डायलग एबा जाथारि जक्स मारिनायावनो इन्टारेस्टिं लादोंबा बुजिदो दि बे नोंखौ लाइक खालामो एबा मोजां मोनो होननानै लोगोफोर नोंथांमोना बेफोर बाथ्राखौ मिन्थिखायोनो माथो होननानै सानदोंब्ला आरो बेनिबो पार्ट 2 भिडिअ लाबोबावगोन आं जायफोर बाथ्राखौ नोंथांमोना मिन्थियाबो जाबावनो हागौ भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामना हरनो दाबाव अब्लाना बिथांमोना मिथिगोन दि नोंथाङा दि बेसेबां नलेजेबल भिडिअ नायो होननानै दिनैनि भिडिअआ एसेनोसै